Hello guys, guys. Để comment sekarang. Yummy ya Sips. Ha, yummy eh. Good how. खाननैसोना लानो हागोन दा पुराना ओल्ड स्टक ना दुर्गा पूजा जेरै मोनफैगोन खाननैसोनानै मोनफैगोन आरो Ayo थांगोन आं ये वाला ट्रेन ये वाला उधर वाह ये किधर पता क्या पता नहीं करना Yes, जों न'आव मोनफैबाय नै सासे ट्रेन जरायगासिनो हेलो स' जों बेरायनानै फैबाय दा नै नास्ता खालामनो नायदो ओइ जाना जाया जागोन मिठा ब्रेड नै अट्स इबे नोंनि ओइ नाय गावसोरा मोजां सामस लाना आनो मा सामस दोनै लिसुना अट्स जानो इदो जायो मानसि अट्स मानसि जायो अट्स सामस दो बेदर जानाय सामस दो बे मा खालामना आरो आं सामस गोदो सानलामना लाइन लाइन इ बागरनानै नायले बेदर जानाय सामस गोबायदो मायबा आंनि भुलनो नले बेदर जायो बिदि अट्स स्टोरी जायो गाव मोजां सामस लादो नैले या मा सैतान इंदा हिजाव जातिखौ मा बुंनो आरो आङो एसे मोजां गांथामसे ब्लाउज सिलेक्ट खालामदोंमोन इयो मात्र गांसेल' ब्लाउस होदों आंनो गांथाम ब्लाउस मा खालामनो नांगो गांसेल'सो गानगोन ना मानसिया सालाय खानसेयाव आं गांसेल' गानगोन नामा गांसे दिनै गांसे गाबोन गांसे गानलायबाय समनि गांसे गानलायबाय नै दख'नाखौ नोङो गांसेखौनो गान दैलि खिन्थु ब्लाउसखौ बेलेग गान आरो नंगौना नङा करेक्ट दख'ना गांसेल' गान टेनसन गैया खिन्थु ब्लाउसखौ नङा दख'नाबो नांगौ दख'ना नाङा दे दख'ना नांगो दख'ना दुर्गा फुजा मोनफैबाय दा दुर्गा फुजाया सारखोनाव दुर्गा फुजा जानोबो हानाय खुनु थिग गैया एगारने आंनो दख'ना नांगो दा नों दख'ना मानोना गेदे सलायानो मोजां इफोर सलायानो मोजां बाहेरायाव थानाय मानसिनो दख'ना गानना खुनु लाब गैया मा होनना बुङो नेगेटिभ सलायानो मोजां दा ट्रेनफोराव जारनि खालामनाय बा बासफोराव जारनि खालामनाय दख'ना गानबाथाय बाय डिस्टार्ब जायोलै ट्रेडिसनेल जेनेका गामियाव हाबा जाबाय मबा गामिफोराव फुजा जाबाय इफोराव गानना थांनांगो दख'नाखौथ' गानखानांगो जों थैबाबो बारायलांबाबो दख'नाखौ बागरला गामसाखौ बागरला खिन्थु जों बाहेरायाव जितु बासाव गिदिङो बा ट्रेनाव गिदिङो गारियाव गिदिङो दख'ना नांथायोना बाय मायबाफोर दाय बाय जानो गोनां माने जागोन होननानै गिनानै जोङो बिखौ बाय दख'ना खम गाननो होयो आङो दख'ना माने लांगाखो आरो न'आव थांबाथ' एनि टाइम गानो दायग' नङा दुर्गा पुजा इगिरि सलाखान बायलायगोन नङा इगिरि बाया एबार दख'ना नांगो नोङो थांनाय खनसेयाव आंखौ बर बेके थगायदो एबार हाया खिन्थु थगायनो थांनाय खेबसेयाव मुगानि दख'ना लाना थांदों मुगानि नङा पाटनि पाट मुगानि दख'ना लाना थांदोंमोन मुगानि पाटनि 18,000 थाखा बुंदोंमोन आं मुंबाइ लादो आरो मा खालामनो खिन्थु लादोसो होनना बुंदोंमोन गोसो सिंनिफ्राय बुङाखैमोन आरो 18,000 मानि दख'ना गानगोन जिगोन खारगोन तारनिफ्राय 18,000 निफ्राय जानाय लोंनाय बुस्थुबा खनाबा नालाय एख' बाथ्रा गैया 18,000 आं इखौ बुंबाय मा 18,000 नि नोङो दख'ना लास्लायस्लाय 18,000 आव 9 खान 2,000 9 खान दख'ना मोनगोन 2,000 नि बायनानै इखौ बुंबाय इ बर बेके थगायखादो नोङो आंखो बे टाइमावनो दखानि हासिया ना गोमो कालारनि गोमो नङा ऑरेंज कालारनि बाय पिंक कालारनि दख'ना मोनसे अखादोंमोन पिंक कालारनि दख'नाखौ इनो खिथिना बाय एक्ट्रेसफोरा गाननाय निउ स्टक होननानै दिहुनना बाय इबो ना पसन्द जाखाबाय इखौनो लानिसै ना आं सोंबाय बेसांनि 700 टाका आं ला 700 टाकानि लाबाथ' मोजां 700 टाका नांगो गांनैखौनो होगोन आङो मुगानि 17,000 होनना लास्लायदों नङा होमबा थ' बिनानावफोरखौबो बयखौबो गुरै खावलायो 18,000 टाकानि मुगानि गानस्लायस्लाय बा 2,000 आव गांथाम लानानै दुर्गा फुजाया खानथाम जायोना खानथामाव बेलेग सालायना गान इखौबो बिखौनो बुङो नङा इ आंखौ इमान मोखौ थगायदो इयो बा इ आंखौ हरनि 8 बाजायाव आंखौ लाना थांदो आरो रङियाव दख'ना बायनो गारने जेनेबा इ आंखौ होथारसिगोन आरो पाटनि दख'ना बा दखानिजों थांनानै रायलायफ्लाबाय थाबाय दख'नाखौ आं इनो देखायबाय थादों ओरै मोदोमाव लायै नैखौ मोजां नुदोंना इथिं माने आमकाया 17,000 दामखौ खाना दोनखायोलै इ आंनि इथिं ध्यानानो गैला आं बुंदों नैखौ लानिना इखौ लानिना देखायबाय दोङो
iya dehanane gya uno jetia 700 takaniga dokannya deखायनानै होबाय इनि खामाया तिरकाल बा ओरै जाखादो बेसांनि बेसां 700 रा बुंबा लादो udah 18,000 takani लागोन थाबायनो माबा औवानि थानाया बायनांनायावनो माबा रयलेसा गलाङो होमबालाय मा लाला 18,000 थाखा दैयावनो थांबाय आरो नोङो 3,000 थाखानि लानानै रयलेसा गलाङो दुनियाव जे केमान मोजां नुयो नों बिखौ गानना मेट्र' गाखोयोसन मागोदि गाखोगोन नोङो दिल्लीफोराव हिन्जावफोरा मागोदि ट्रेनाव गाखोयो न'खौ जि स्पिड जिन्स गानो बा सुइजार गानो हे गानो गाखोनो हायो दखनाया बे पुजा पाताल नयाव माबाफोर प्रग्राम दा मौ आरो न'खराव बि झारखन्डआव नोंलाय मौ गिदिंनो दुर्गा फुजायाव दाथ' लकडाउन ना न'बो सुथि थांनो हाया अरे बिहरनो हायोनो आं दाख्लै माबायाव मबाइलाव नुदोंमोन क'क्राझारावनो दखान मोनसे मायबा एमजि ना मायबा बिदि खुलिदों मोनसे दखना स्ट'रनो इयो अनलाइन गाव थांना गावनि मेगनदो बायनाय आरो अनलाइननि बायनाय आं बाय गिनाय मोनो अनलाइनाव ना खिथियो मोजां खिन्थु हामाखौ हरो ना बेखारने नङालै बर' मानसि दा बिसार खाथ' खालामनाय नङाथ' बर' मानसिफोराथ' हाया इबो नंगौ किन्तु नाङा अनलाइनाव नाङा लागोन दे आं डाइरेक्ट थांना लागोन नङालै होमबा आं एबार माखौ गानगोन एबार आङो ओइले मलाव बायगोन ना बकार मलाव मोनसै ना इखो नाङा दख'ना गाननो लुगैयो ना इफोरखौ गान दख'ना गाननो लुगैयो आरो आं खोना नै झारखन्डआव माने मा किसुमाना बहुदानो दख'ना गानबाथाय इगनर खालामो माने मा गानदो माबोरै ड्रेस गानदो ना बहुदानो आरो खाथियाव फैयै सेलफि लायो आंदो माने आं सेलिब्रिटि बायदि मोनलायो आरो गावखौनो नै बेदर जानाय दां हरसेदो बरिया मोजां नांदो नों दानना होबाय आंनि बाथ्राखौ आं मोजां बाथ्रा बुंदोंमोन नंगौ दे मा होनना बुङो बाहेराव तारमाने दख'ना गानना गिदिंबा मानसिफोरा नायसै एकदम मा ड्रेस गानदो होननानै सोंफायो आरो सोंबाय माने आंबो बिराद मोजां नाङो आरो आंना बेसिभाग नैयाव आङो 5 बोसोर थाबाय झारखन्डआव 5 बोसोरनि दुर्गा फुजायाव खैबार नायदो खनथाम दुर्गा फुजा नायदो नै झारखन्डआव खननैखौ नयाव थांदो ओजा गामियाव खनथामावबो आङो दख'ना गानदो खनथामावबो माने सेलिब्रिटिनि आङो फिल मोनदो कारन इमान मानसि आंदो फट' थिखांजानो फैदो आं एगारैनो बुंदोथ' आंनो दख'ना नांगोन होननानै आं दख'ना गाननानै एसे स्टाइल मारिनानै हागोन आरो झारखन्डआव दख'ना गानबाथाय सबसे अलग नुयो आरो दा रावबो गैया देसन बर' बारा आं गानो आरो जों सिगाङो नैयाव जोंनि बर' सानैसो आब' दोङोमोन बिसोरबो दख'नानो गानोमोन जों माने एखे समान बयबो एखे गारि रिजार्भ खालामनानै फुजा नायनो फैयोमोन आरो स' बिसोर आब' मुवा दा नैनिफ्राय पस्टिं थांजोब्बाय दा आङो हारसिं जाना दोङो आरो बेखायनो बिराद दुखु नाङो बिसोरदो ज' दख'ना गाननानै गिदिंलायनाय मानसिफोरा फैनानै सोंफैनाय फट' थिखांनाय झारखन्डनि बेसेबां मानसिनि आंनि फट' दङ दा किन्तु नैबा मोनसे बिबो आरो जानला मानला रावदोबो फट' थिखांजानो हाया आजिखालिनि जुगाव सोरदो मायाव मा जरायनानै हैलागोन बेबो मोनसे गिनानै थायो मिसइउज खालामो एखारने दा साइटफोराव इसोरो इउज खालामो आं मलफोराव थांब्लाबो आङो दख'ना गानो बाजाराव थांबाबो आङो आं बांसिन बेसिभाग आङो दख'नाखौनो बाहायो मलफोराव थांबाबो आंनो बिराद सेलफि लानो फैयो मानसिफोरा किन्तु हिन्जाव मानसि हौवा मानसिफोराबो फैयो हिन्जाव मानसिफोराबो फैयो किन्तु बहुदखौनो आङो इगनर खालामो आरो नङाबा आरो गिनाय मोनोना आरो खानैसोदो जोंहा ज' फेमिलिनि फट' होयो आरो खाथामनिबो ज' थिखांजाबा थेवबो आरो दाननानै गाखोलानो हायो जामानो अजा डायलग मारि बेबानो डायलगानो सोंगोन दख'नानि ड्रेसनि नामखौ मा बुङो बहानिफ्राय फैयो इफोरखौ सोङो आरो डिस्टार्ब मोनो आरो बाहेराव जात पात मानसिफोरा जायबो नायबाय थायो ओमफ्राय हामाबो नाङो गाहामबो नाङो बेलेग बिराद मोजां मोनथारा आं मोजां मोनथारा मोजां मोनाबो जानांगोन भिटामिन थानाय बुस्थु जाया मा जानो बेटाया जानिया जाया मामा दोस्ती तोड़ देगा फिर जानि बेटानो ओट्स होबाबो मायबा होबाबो जिखुनु मोजां जानाय बुस्थु बा मोनबो जाया खालि इनो चिप्स नांगो
आरो बेदरनि रोसिबो जायो आरो बेदर तुम ये नहीं खाएगा ना नानि रोसि नहीं खाएगा ना तो मामा दोस्ती खत्म कर दिया जाओ अरे माना हम दोस्ती खत्म कर देंगे इन बस जाइए दोस्त मामा दोस्ती खत्म कर दिया जाओ मामा इसके बाद चार्ली का दोस्त भी नहीं है और मैं पापा का दोस्त बन गया जोंहा आरो जोंहा बेटाखौ बयबो बुंगासिनो बर' सोलोंनो जोंहा बियो बर'खौनो रायलायोमोन सिगाङो जोंनियाव फैनायनि सिगाङाव इयो बर'खौनो रायलायोमोन मा जाखो इखौ स्कुलाव एडमिसन होनो टाइमाव जोंहा बिराद डिस्टार्ब जाबाय आरो मानो होनबा इयो हिन्दीखौनो बुजि मोनखायामोन आरो स्कुलनि प्रिन्सिपालफोराबो माने एडमिसनखौथ' होना दोनबाय जोंहा एसे फैसा गथ' फिसाफोरनाबो माने बिराद फैसा लायो इसनि मान प्ले स्कुलावबो एडमिसना बहुत फैसा लायो स' जोंहानियाव मोनसे मोननै स्कुलनि फैसा ओरैनो थांगारदो कारन इया भाषा बुजि मोनैनि कारणे बुंनो प्रिन्सिपालफोरा मोनसे स्कुलाव लाखिदियानो बिखौ बे बुजिखोनो मोना जुदि माबाफोर एक्सिडेन्टफोर जिखुनु माबाफोर जाफ्लांबा जोङो एक रिस्क लानो हाया आरो बे गाव बुंनोबो हाया सोरबा गथ'फोरा बुगोन सोरबा टयलेटाव थांनो गोनां माबा थांनो गोनां इ बुंना लानो रोङा आरो इयो बर'दोसो नोंसोरनि गावनि लेंगुवेजदोसो बियो बुंबाय थायो स' जों इखौ लाखिया होननानै इखौ मोननैसो स्कुलाव लाखिदियानो स' आङो दा जों बेखौ न'यावनो माने 2 माह 3 मासो लाखिनानै आरो नै खाथि खालानि गथ'फोरजों गेलेनो होनानैसो बियो एसे हिन्दी रोंनाय जाबाय आरो नै दा एसे बाय मोजांके बुंनो रोंनाय जाबाय ओंखायसो दा बियो स्कुलाव एडमिसन मोनबायबो आरो जानुवारियाव फेब्रुवारियाव एडमिसन लाबाय इयो ओमफ्राय आरो मार्च एप्रिलनिफ्रायनो स्कुलाथ' बन्द जाखाबाय जों न'यावनो थाबाय दोङो दा थेवब्ला प्रिन्सिपाल बिसोरो फन खालामनानै बुङो आरो जे इखौ दाबो इंलिश आरो हिन्दीखौ मोजांके सोलोंथार दाबो एसे मोजां रोङाखै खिन्थु रोंनो गोनां बिनिया बहुत दोङो हिन्दीयाबो नङाबा बिराद प्रब्लेम जायो होननानै स' ओंखायनो जों बिखौ दा बर'खौ सोलोंथ'वाखै आरो सोलोंखौ माने बुजि मोनजोबो बियो खिन्थु इ बुजि मोनजोबो खिन्थु दा रायलायनायखौ जों एसे बाय अवॉइड खालामदो आरो ना यामी नहीं बोला एक्शन नांगौ आरो कैमरानि बैकग्राउंडआव थानानै मेगन थाइसे मिसिमनानै वाव वेरी गुड बेटा तुम फोटोग्राफर बन गया जल्दी से क्या हम तो बना के अभी फटाक से खत्म नहीं कर दिया अभी खत्म करने जा रहा हूँ मैं एक्शन करता हूँ चले दिनै केमेरामेन जा फिसालाया रल केमेरा एक्शन बुंगासिनो दा आङो माबा माबि बुंनांगो वेरी नाइस बोलो रोल कैमरा एक्शन ये वेरी गुड बेटा वेरी गुड शाबाश 1 2 3 गो ओके सो वेलकम बैक टू आवर चैनल आउटस्टैंडिंग यस वाव वेरी गुड आउटस्टैंडिंग सो आंना ओंखाम संनो जाबाय माने संबायानो मोनबायानो नै बेदरा मोनलायबाय दिनैबो बेदर लानानै फैदो हेलो नै आंना बेदरा मोनबाय गोथाव नङा नों जानो हायो टेस्ट जायाखै सोर मानसिया ओंखाम जानायनि सिगाङावनो गेदे बेदर जाग्रोयो उखुर मानसिया आं उखुर एकदम नैले आखामदो दा जाया आङो जाग्रोनोसै आङो बिराद आखामदो जानो मोजां मोना आरो बेदरखौ माने जानोनो हाया आरो आखामदो टेस्ट जायाखै कद जायाखै जानाय सिगाङावनो जाग्रोयो आरो जाया आं हाराखै हारा नङा माबासो इयो पिजन आंनि फेभरेट नि पिजन आं बिराद गाहाम मोनो दय बै जानाय साम'सा नैले दय आंनो खिर जानो गारनाय होदोंमोन नास्ता जाग्रा बेदर जाग्रा साम'सखौ खिर जानो होदोंमोन बेदर जाबाय